दावखा जाफुंहोना लासै नोंसोरो फिसा महरै लिंनानै बेखौ अननानै नायदो। दे बिदिब्ला आं थांनोसै। दावखा जों सफैबाय। जों गोबां जायगायाव बेरायनानै फैबाय। आयै आंखौबो लांफा। आयै बहा बिमा नुखो बियो? नोंसोर हाबफैनायजों एसे सिखारनायजों जाबाय। बियो जानांगौ बिमाखौ एसे नुहुरज्रिदबाय। ए खारफालांबायसोदां गथ'आ। आइलै आंखौबो लांफा। जाफुं फिसाया आंखौ नुमारबायसो। बिनि नुयै सिगाङावनो ओंखारबोनो हास्थायनाया बियो नुहुरबावबायसो। आं दा बिखौ माथो होनो हानाय नङा। बियो आंजों थांफाथारगोन। आइलै रथ' होनदों। रथ' आयै नों मानो आंखौ नुयै बायदि थांदों आयै? फिसा आंखौ निमाहा होदो आफा। नोंखौ आं लाना थांनो हानाय नङा। ओइ जाफुं र'। बे गथ'आ आंजों फैफाथाबगोन। गोख्रैनो खारखोमायाबा जानाय नंला आं। आइलै आंखौबो लांफा आयै रथ' होनदों। रथ' आंबो थांनोसै नोंजों। ओइ जाफुं र' होनदों आं नोंखौ। जाफुं नोंखौ साला एथ' मोजां बेरायनो लाना थांबाय आं। नोंनि खोथा बायदि आं मानिजोबदों। नोंनो मा नांगौ गेलेग्रा आं होगोन होननानै बुंदों। नों दिनै बिमाखौ नुनाय लोगो लोगो जोंखौ बावगारलांनो हमबाय। ओइ गथ' र'। नायलाय आइया आंखौ मानो नुनानैबो रायदावलाङासै। आं आइजों थांनो थौ आंखौ आइजों लानानै थां। र' जाफुं नों मानो एथ' गाबदों? आं नोंखौ बुंखादोंना नों जोंजोंनो था होननानै। आं आइखौ नुनानै आइजों थांनो लुबैदों। थौना आंखौ आइजों दोनहै। आइया आंनि गाबज्रिनायखौ खोनायाखैसो ना आंखौ नायाखैसो। बियो थांबाय। थौना आंखौ आइनिसिम लानानै थां। जाफुं आं नोंनो खोन्थानो। आइया नोंजोंनो रायलायदोंमोन। आइखौ मानो लाखियासै नोङो? थौ आंखौ आइनिसिम दोनहै। जाफुं दे नोंनि बे मेगननि मोदैखौ हुगारग्रो। नों गाबनायखौ बन्द' खालाम। होमब्लासो आं नोंनि खोथा बुंनायखौ मानिगोन। नाथाय दावखा इसाया फैदोंमोन। फिसालाखौ लांफायासै। मानो फैयामोन बियो? मा बुंलांखो? नों गाबगाबायना? खोनासं। नोंनि आइया नोंखौ लांनो फैखायाखैमोन। नोंनि आइया नोंखौ खनसे ओरैनो नायनो बा खनसे नोंजों रायलायनो होननानैसो फैखादोंमोन। मानो? आंखौ मानो लाङानो? जाफुं नोंनि आइया नोंखौ लांगौमोन। नाथाय नोंनि आफाया बुंदोंनो नोंनि आइखौ नों बेखौ न'आव लाबोनो नाङा होननानै। नोंखौ जुदि नोंनि आइया न'आव लानानै थाङोब्ला नोंनि आइखौबो बियो नोंजों लोगोसे नोंनि आइखौबो न'निफ्राय होखारहरगोननो। दा नोंनि आइखौबो होखारहरोब्ला नोंनि आइजों नोंजों बहा थानांगौ जाखो? बेनिखायनो नोंनि आइया जोंहानावनो नोंखौ थाथ'नो होदों। ओमफ्रायनो नोंनि आइया नोंखौ सानसे नोंनि आफाखौ बुरखाय नोंखौबो लानानै थांगोननो। बिदिब्ला आंनि आफाया आंखौ दाबो रागा जोंनानै दङ। औ जाफुं बेनिखायनो नोंनि आइया नोंखौ जोंहानावनो थाथ'नो होदों। नों जोंहानावनो था। ओरैनोब्लाबो नोंनि आफाजों आंजों नोंखौ फिसा महरैनो सानखायोना। नोंबोथ' जोंनिनो फिसा दा। मा नोङो इसाखौल' नोंनि आइ रोनखौल' नोंनि आफा होननानै सानो? नोंनि उनाव थानाया आरो नोंनि सिगाङाव थानाया जों सानैया नोंनि आइ आफा नङा नामा? बुंलाय जाफुं नों जोंखौ गावनि बिमा बिफा बायदि साना नामा? मा नों जोंजों थानो गोजोनाखै नामा? बुंलाय। नंगौ नोंसोरबो आंनि बिमा बिफा। थेवबो अब्लाबो आइया आंखौ नायनो फैदोंब्ला आंखौथ' खनसे नायनानै थांमोन। आंखौथ' खनसे माथो होनानै थांमोन ना। बियो मानो बिदि आंखौ नुयै बायदि थांनांगौ? बेनिखायनोसो बारा दुखु मोनदों आं। दे फिसा नोंनि आइया जानांगौ सानबाय। जाफुङा आंखौ नुयोब्ला थांफानो नागिरगोन बा बियो दुखु मोनगोन। बेफोरबायदि गोसोआव साननायखौ लानानै जानांगौ बियो नोंखौ नायलांनो हायासै। दुखु दाजासै जों दङ ना। नों दिनैनिफ्राय नोंनि आइ लाङागौमानि मालाबाबो न'आव थांनो होननानै बुंथ'नो नांला। नोंनि आफाया नोंखौ अनाखै दाबो। नोंनि आफाया नोंखौ न'आव सोआनो। नों जोंहानि न'आवनो था। फैफिनदो फै। न'आव थांनोसै फैदो। आरो माबाफोर लाबावगोन नामा? लानायाथ' फान्थाव लाबाय, बहल लाबाय, जिंखा लाबाय, अलकबि लाबाय। दे जारौ दिनै बेसेयानो थोबाय। बांद्राय बुरजा लानानै दोनब्लाबो जाख'नो हाया सेवलाय लांजोबोसो। माब्लाबा नांगौब्ला लांफैब्रबलायगोन। नों होबाय थाखासिगोन दा? औ
बे बारनिफ्राय आंखौ मोनबाय थासिगोन। माबा मोनसे नांगौ जायोब्ला फैबाय थाबानो जाबाय। जारौ, नोंहा हौवा दंना गैया? बियो मानो बिदि सोंखो आंखौ? आं दा हौवा दङ होननानै बुंनानै लानो ना गैया होननानै बुंनानै लानो? जारौ, नोंनि बैसोखौ नायनानैथ' नों हाबा जाखानाय। आं सान्दों फिसाया मा मावो? नों दिनै मैगं बेफार खालामदों। नोंनि महर मुस्रि, नोंनि बडियाथ' नायनानै नों बेफोरबायदि मावथावना हिनजावानो नङा। मानसिनि महर मुस्रिखौ नायनानै जुदि मानसिनि गासैखौबो मिथिजोबखायोमोनब्लाथ' आरो बुंनो जेबोआनो गैयामोन। देहाखौ लानानै जेबो सिनायथि गैया। फिसाय दंब्लाबो गैयाब्लाबो, महर मोजांब्लाबो गावनि थाइसे थाइनै खरसनि थाखायथ' माबा नङा माबा मोनसे मावनानै जाखानांगोन ना। बेनिखायनो आङो रावखौबो आसा खालामा गावनि आथिं आखाइ थासान्दि हौवा दंब्लाबो गैयाब्लाबो गावनो थाइसे थाइनै खामायगोन होननानै बेफोरबायदि बेफारखौ मावनाय जादों आं। नंगौ थिगानो। नाथाय जोंनि बर' हिन्जावफोरा गोबाङानो जेबो मावालासेनो उदां उदां जायो नालाय। बेनिखायनो दिनै नोंखौ नुनायखाय आंनि गोसोआ आसरित जाखांदों आरो। दिनै नों बायदि महर मुस्रि, आथिं आखाइ फावदुम फावदुम, गुफुर गोजौ देरस्रां बेफोरबायदि हिन्जावा लाजिया फोंजिया बेफोरबायदि मैगं बेफार खालामोब्ला मा दुखिया जानो, गासैबो उन्नति जागौमोन। नोंखौ दिनै नुनानै जोंनि बर' हिन्जावफोरा गासैबो बेफोरबायदि जायोमोनब्ला होननानै सानदों आरो आं। मानसिनि गोसो, रावबो मोनसेयावल' इन्टारेस्ट थाया। सोरबा गायनाय फुनायाव इन्टारेस्ट थायो, सोरबा देलाय देलाय थागारनो इन्टारेस्ट थायो, सोरबा बायदिया बेफोरबायदि बेफार फालांगि मावनो इन्टारेस्ट थायो। गोबाङानो बायदि बायदि गाव गावनि गोसोनि इन्टारेस्टखौसो लानानै मावो। दिनै आं बेखौनो मोजां नुबाय, आं दिनै बेखौनो साबजानाय मोनो, बेनिखायनो आं दिनै बेखौनो मावबाय। आच्छा, नोंहा जुदि जेबो लानो गोनां गैलाब्ला अन्नानै थांदो दे। दे, बायदि बायदि सोंनायनि थाखाय गाज्रि दामोनसै। आं थांनोसै, मालाबा फैबावगोन दे नोंनि दुखानाव। दे, फैब्लानो जाबाय। बे हिन्जावा दिनै आंनि जिउ जारिमिनखौ मोनथिखानाय बायदि मानो सोंखो बियो बिदि? फोरमायस'हायै दुखु जानानै दङ गोरबोआव। बेखौ आं सोरनो फोरमायनो? आंसो मिथिगौ दिनै गावनि उदैनि थाखाय बेसेबां लाजिया फुंजिया मैगं फाननानै जानो गोनां जादों। थाजा थाजा मैगं बिराद दङ माथो। सप्तासेनि लाना दोनहैखानोसै। देलाय दे दुकानि, फान्थाव सेरनै, जिंखा सेरनै, बहल सेरनै, भातकेरेला सेरनै आरो गाजर सेरनै आरो ओइ लावखौ थाइसे हरदो दे। सप्तासेनि लाना दोनहैखानोसै आं। र' मा सेरनै नांगौ? फान्थाव सेरनैखौल' गोसोआव थाबाय आं। जोमैया मैगं फानग्रा जाबाय। मा नांगौ होन्दोंमोन? मानो जेबो बुङासै? जोमै, दिनै मा अबस्थालै नोंनि? मैगं बेफारि जाबाय नोङो। आंखौ नागारनानै आलो गोजोन संसार जानो नागिरनाय हिन्जावा माथो दिनै मैगं बेफारिसो। अलम्बार, नों आंखौ मिनिदों? दिनै आंनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै नों मिनिनो ओंखारदों? आंखौ मिनिनोब्ला आंनि दुकानाव मानो मैगं लांनो फैदों? जोमै, जेब्ला आंनि हिन्जाव जानानै दङमोन, एसि सिङाव फेन सिङाव बिसनायाव आलो आलो आथिं थिखो थिखो मबाइलाव, फेसबुकाव, वाट्सएपआव, इउटुबाव थाबाय थाग्रा मानसिया दिनै आंनिफ्राय जुदा जानाय लोगो लोगो बांगाल हौवाफोरनि हिन्जावफोर बायदि मैगं बेफारिसो जाना दं नोङो। जोबोद लाजिनाय मोनबायलां नोंखौ। ओइ मिस्टार, खुगा दङ होननानै जानला माला खोथाफोरखौ बुंनो नाङा, मिथिबाय? दानो पुलिस लिंहरनानै नोंखौ जेलाव हरनो हायो आङो। हिन्जावफोरनो बेबायदि पावार दङ, मिथिखा? दे पुलिस लिंहरलायनो नांला। जिहेतु आं नोंनियाव फान्थाव सेरनै, बहल सेरनै, लाव सेरनै बायदि बायदि बिखाबाय। दे हरदो दे, लाना थांनोसै। नोंनि मैगं बेफारिनि मैगं थाइगङा गोथाव जानो हागौ। खोनासं, नों बुंदोंमोन ना आंखौ गारनानै आलाय सिलाय जानांगोन। नोंखौ गारनानैसो आं बांसिन सान्थि। दिनै आंनि आखाइजों आं खामायनानै थाइसे थाइनै आं दांनो मोन्दों। नोंनि हिन्जाव जानाय समाव आं थाइसेबो फैसा दांनो मोनामोन, मिथिबाय? आरो नोङो आंजों धेमालि खालामबाय थानो नाङा। नों बायदि सासे मानसि आंनि मैगंखौ लाङाब्लाबो आंहा थाइसेबो लस जाया। नों दानो बेनिफ्राय ओंखारलां। नों जुदि बेयाव थाबाय थानानै आंखौ इनसाल्ट मारिबाय थायोब्ला आं दानो पुलिस लिंहरनोसै। दिनै आंखौ मैगं बेफारि जानाय नुनानै नों सानदों नामा जोमैया भिखारि जानानै दङ? नोंखौ गारखांनायनि उनावसो दिनै माहाजोन जानो हमबाय आङो। नोंखौ गारनानै आंहा दिनै लामा आन्दायाखै। आं दिनै थांनानै थानो थाखाय आंहा आंनि हानायखिनिखौ आं मावनानै जादों। अलम्बार, नों दानो बेनिफ्राय ओंखारलां। सानसे समाव गामियाव नाम्बार 1 हिन्जावमोन। सानसे समाव गामियाव नाम्बार 1 बिहामजो समायना रमायसिना बेनोमोन। साख्रियालनि हिन्जावा बेनोमोन। नाथाय दिनै बै हिन्जावा लामा गेजेराव मैगं बेफारि, हौवाखौ गारनानै लामा गेजेराव मैगं बेफारि। साननैसोनि उनाव मानसि बेफारिबो जाबोसिगोन खोमा बियो।